Dere ra ra ra, dere ra ra ra, dere ra ra. Da ra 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 ra. दानि जुगाव फैसानि अनगा जेबोआनो देरसिन जानो हाला। आथिखालाव सिगांग्रो फैसानिसो गोनांथि जायो, बिनि उनावसो खामानि। आखायाव एसे मोनबा होजागोन दे। आब', नोंसोरथ' मिथिखाबाय आंनि उदां बिजाथि गेलेनो नागिरनायखौ। ओंखायनो दा नोंसिनि हेफाजाब नांगौमोन। मिथिनायाथ' मिथिदों, ओमफ्राय बेसेथो रानदों? माबा आब', आं दा थाखा फैसानि जेबो सानथ'वाखैमोन। आयौ, बिदि जायो। लिडारफ्रालाय बिदिनो गोदै बुंनानै बहर बिखायो। देरहाखांनायनि उनाव सोर राजा सोर फोरजा रावखौबो सिनाया। देरहाखांनायनि उनाव आं रायजो राजानि गासैबो जेंनाखौनो सुस्रांजोबगोन। आंखौल' अननानै बे खेबसेखौ देरहाहोथारदो आब'। जानाय नङाहाय, जाय फैसा होयो बेनोसो भटखौ होगोन आं। फैसायासो सिगां आंहा। थारैनो जोंनि हारिनि सुबुंफोरनि गोसोआव मा साननाय सोमजिखो? फैसा थाखाखौल' सिगाङाव दोननानै हारिनि थाखाय साननायखौ खोमानानै लाबाय। हारिखौ रैखाथि होनो, हारिनि थाखाय साननो रावबो ओंखारलिया। आब', थुनलाइ सौफैबाय। औ आब', सफैबाय। ओमफ्राय नोंना खामानिया बोरै सोलिगासिनो? माथो होननो थुनलाइ, दानि जुगावलाय फैसाखौसो गासिबो सिगां खालामजोबखायो। आं सानदोंमोन हारिनि थाखाय आरो समाजनि थाखाय जौगानायनि खामानि मावलांनो। आं थांनानै थासान्दियाव माथो होनबावनो आब', आथिखालाव फैसा थाखा गैयाब्ला समाजखौबो सिबिनो दा लुबै। माथो होननो थुनलाइ, नों जुदि राजिब्ला आं नोंखौ फंसे खोथासो बुंनो सानदोंमोन। मा खोथा आब'? देलाय बुंलाय। आं जाय लामाजों हान्थिबाय, आं बे लामानिफ्राय आरो गिदिंनानै फैफिननो गोसो गैला। हान्थिबाय जेब्ला दुखु खस्थ'खौ सहायनानै आं बेजोंनो आवगायलांगोन आरो हान्थिलांबाय थागोन। आब', बाथ्राखौ थोंजोङै बुंलाय, नों मा बुंनो सानदों? थुनलाइ, आं बै टाउननि 2 बिगा हाखौसो फाननानै राजखान्थि गेलेनो सानबायमोन। नाथाय आब', राजखान्थियावथ' जेननाय देरहानाय थाखायो।
देरहाबाथ' देरहाबाय मोजां जाबाय नाथाय जेनब्लाथ' नोंनाव गोहोआ थानाय नङा। थुनलाइ आंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दङ मानोना आङो हारि सिबिनानै फैनाय मानसि। बर' हारियाव नों बादि समाज सिबिग्रा रोजा रोजा सुबुं दं आब'। नोंल'दि गावखौ फोथायनानै इसिबां देरगानानै दाला। जुदि नोंहा गावनि सायाव इसिबां मानि फोथायनाय दंब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया आब'। जिखुनु जाया नोंनि थांखिया जाफुंथों आंहा बेखौनो इसोरनिसिम नोंनि फारसे आर'ज गाबो। दा बायदियाव जुदि सोरबाया बुङो जुदि आंनि जिउखौ होनानै हारिया सान्थि जागोन अब्ला आं आंनि जिउखौबो दान होनो राजि। बे सासे मानसिया आंजों चेलेन्ज लाबाय थानो नागिरदों। सिनायाखै बे आंखौ, नैबे रानिखौ। बिसिनि न'खरखौ जेरैबाबो फोजोबस्रांगोन आं। नैबे रानिया जा खामानिखौ मावदों बेखौ साक्सेस खालामनानैसो गारगोन आं। बे खामानियाथ' बोदोर मावनाय सायावसो थाबाय आब'। बियो खामानिखौ मोजां मावनांगोन। नोंसोर आंनि सायाव फोथायनाय गैया? नोंसोर आं थानायाव जेबो जिंगा दासि। आं बे खामानिखौ साक्सेस खालामथारगोन। गुड बोदोर, आंहा नोंनि सायाव फोथायनाय दंखायो। बियो आंखौ सिगांनिफ्रायनो आंनि खामानि मावनायाव हेंथा होबोबाय थाखायो। गावहा फरायसा आफादनि आफादगिरि जानायखाय बिराद देखायोमोन बियो। आरो दिनै बियो आंनि हेंथायै उदां बिजाथिसो गसंलायबावदों। आरो बियो आंनि खामानि मावनायखौ रायजो राजानि सिगाङाव जायाखै होननानैसो बखिबाय थादों। आरो दिनै बियो आंनि सिगाङाव गसंथादों। सिनायाखै बियो रानि एमसिएलएखौ? लोमसाव, थां नों नोंनि लोगोफोरखौ लानानै डिउटि खालामहैदो। जागोन आब'। ओमफ्राय फैसासो एसे नांदेरबावगौमोन। जागोन दे, दा बेखौ आं अनलाइनजों फाथायहरगोन। फैसानि थाखाय जेबो जिंगा दासि। नोंबो दं रानि एमसिएलए। बोदोर, खामानिया मोजां माव। जागोन, आं थांनोसै। दा नङाबा लेट जागोन। जागोन दे, नों खामानिखौल' मोजाङै मावहैदो। देरे रा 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 देरे रा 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 देरे रा रा अ सौफैबाय मेडाम। औ सफैबाय। र' नों जिरायथ' मेडाम, आं साहा फुदुंनानै लायनि। ओहो नाङा, आं साहाखौनो लोंखाया। अ मेडाम, बिदिब्लालाय मा मोनजाबावनांगौ जाखो? नाङा दे, आंनो जेबो नाङा। खामानिनि थाखाय रायलायनो फैदों, खालि बेखौल' रायलायगोन। आरो बिनिख्रुइ जेबो नङा। बेनोथ' मेडाम, आंबोथ' राजखान्थियाव एसेबां मानि रोंगौथि गैया। बेनिखायनो नोंखौ लेंहरनाय जादों। जागोन दे, आं नोंखौ हाजासे हेफाजाब होगोन। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखि, राजखान्थि खालामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जायो। जाय रांजों नोङो गावनि भटारफोरखौ बायनांगौ जायो। आरो दानि जुगावथ' रां गैयाबा बिजाथि महरै गसंनायनि जेबो लाबानो गैया। औ मेडाम, आंबो बेखौ बुजिखादों। बेनि थाखायनो आंबो टाउननि हाखौ फानबाय। जायनि थाखाय आंबो फरायसा आफादाव थानानै समाजखौ फोसाबनो हाख'वा मोनदोंमोन। बेखायनो राजखान्थियाव आगान होनाय जादों। नंगौ, नोंनि साननायखौ आं बुजिदों मेडाम। फरायसा आफादाबो जोंनि हारियाव थानांगौ। गुबुना जेखि बुङा जेखि बखिया, फरायसा आफादा फरायसा आफादखा। आरो बियो हारिनि रैखाथिगिरिखा। बर' हारिया जेब्लासिम थांना थागोन अब्लासिम फरायसा आफादाबो बर' हारिनि रैखाथिगिरि जानानै थांना थागोन। अ मेडाम, बेनिखायनो नों आंखौ समाज फोसाबनायाव हाजासे हेफाजाब होनांगोन। अके मेडाम, आइ एम रेडि। जोबोद गोजोननाय थाबाय मेडाम। औ मेडाम, होमबा आं थांनोसै। र' मेडाम, आंनि फंबाया नोंखौ दोनलांथोंसै। थुनलाइ, ओइ थुनलाइ, ओरै फैनायसाय। ओइ आब', माबि? नै
बे मेडामानो आंखौ राजखान्थियाव हाजासे हेफाजाब होगोन। बियो थांनो नागिरबाय। थां, ससे दोनलांदो थां। ए जागोन आब'। थुनलाइ, ओइ थुनलाइ। मा जाखो? आब' फैदो। थांदो दे। नों थादो। औ, नोंना मा नाम होनदोंमोनलाय? आंनि नामा थुनलाइ। अ, दहाय नोंसिनि आब'आ थुनलाइ थुनलाइ होनना गाबज्रिदोंमोन ना? ओमफ्राय मोनसे खोथा, नोंसिनि आब'आ मानो हारिनि थाखाय मानो एसेबां सानो? मोनथिया, बियो खालि बुङोल' गाबोन समफोर जुदि गावनि जिउखौ दान होनानै हारिया सान्थि जायोब्ला बियो गावनि जिउखौबो दान होनो राजि होननानै। अ, अब्ला नोंसिनि आब'आ समाजनि थाखाय बेराद सानग्रा ना? औ। ओमफ्राय नोंलाय माथो सानो? आं जिउनि लोगोरि सासे नागिरनानै बिखौ हाबा लानानै बेजोंनो अराय सम संसार जालांनो गोसो आं। अ, ओमफ्राय सोरथो नोंनालाय जिउनि लोगोरिया? गैयालै, नागिरनांगौ सानना दङ। नागिरनांगौसो। थाब थाब नागिरखादोसो, ओरैनोबा दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरना गासिनाबो बुकिं थाजोबखायो, नङाबा मोननाय नङाबो। जाव रावा आं गावखौसो फसायखोमादों आरो बिदि बुंबावदों बियो। बेखौनो सानदों आं दा, बेनाबा दंखायो ना मायो? दंखायोबाथ' मोननाय नंला आङो। ओमफ्राय नोंनालाय गैया नामा? माने आइ एम सिंगेल। आं बिन्दास, सानथ'वाखै आं बिदिखौ। हैद जाबायलै, होमबाथ' आंनि गोसोनि साननाया जाफुंनायनि लामायाव। अ, थुदो होमबालाय, नङाबा आंहा लेट जागोन। औ, थुदो। है, आंखौलाय मा नायबाय थाखो? ना मोखां माबाफोर दं नामा? ओहो, गैया, जेबो गैया। ओरैनोसो नायलाबायदों आङो, थुदांसै। माथो फैसासो रानदोंलाय? फैसा राननायखौबो बोदोर फाग्लिया खिथाहरलायबावाखै। र' आब'नो खिथाहरनां। हेल' आब'। थोबायहाय, बिसिनोखि होयो नामा? जोंहा गोजामानो दंखायो। जोंहा फुरानायानो दंखायो। बावनो हाखाया जोंहा बेखौनो। थौ थांसै। थौ। ओइ आब'मोन, फैसाखौ बेसे बेसे मोनखो? नै गैया, नै गैया, 500-500ल'। ए 500-500ल'? ओमफ्राय बेनो बर'नोसै नोंसोरो? ओहो ओहो, जों होआ। जोंहा बे रानि MCLAयानो गोम दंखायो। औ, जोंहा बे रानिनोसो होगोन। औ माथो, बिसोर रायजोफोरखौ अनखायो आब', बेनोनो भटखौ होनांगौ आब'। बेलाय मालानि राजखान्थिनि मानसि जाखो बेलाय? राजखान्थिनि ABCDबो मिथिया बियो। औ, जोंहा सोरनो होनांगौ मिथिखायोहाय।
गाबोन समफोरनो रानि एमसिलेनाव थांसैलाय जोंहा मोनबोखायो जोंहा थांबानो नोंहा थाथ'थोहाय जोंहा थांनोसै माथो बिदिसो जानांगौ दा रायजोफ्रालाय बेलाय बबाव देरहानांगौ जाखो आब'जोंसो हायो बियो बोरो माथो दाबो फैया बेलाय सम्पति फानग्लुंनानै पाब्लिकफोरनो फैसा रानग्लुंनानै देरहानो सानदों बियो फैथोंल' बियो नायनि आंबो र' फैसिगोन बियो ओमफ्राय बोदोरा दंना गैया बेजोंलाय दङ आब' बिबो बिजोंनो केम्पिं खालामबाय थादों थारला बेजों थाफा थाफा गोसोआ सोलायलांनो हागौ नङाबा आंनि प्लान पलिसिया गासिबो फेलें जानो हागौ हारे आब' नोंहा बोदोरनि सायाव एसे फोथायनाय गैया नामा बोदोरा आंनि मोजां मोननाय बियो आंनि हेंथायै माब्लाबा गसंथानो हाया थेवबाबो थारला दानि जुगाव मानसिफोरा फैसा थाखा नुबानो गोसोआ गलियो बेलाय हरै फैबाय ओइ मालिक माहानिफ्राय बेसेबां थाखा मोननानै पाब्लिकफोरनो रानलाबायखो नोंलाय बहानिफ्राय इसेबां फैसा मोनदों नोंलाय पाब्लिकफोरनो इसेबां फैसा रानग्लुंलाबायना होनो बहा सोरनो फैसा रानदों आंलाय जानला मोनला दा बुं मा थगायनो सानदों नामा नै साखाथि फाखाथि थानाय मानसिफ्रा गासिबो आंनि सिआइडि गोजा लकआपआव थांनांगोन नोङो बेफोरबायदि 2 नाम्बार खामानि मावनाया पाब्लिकनो फैसा राननाय सर'खौ सोर खालामजेनदों नोंसोर बायदि लिडारानो खालामजेनदों बिदि साननायखौ रायजोफोरनो सोर होदों नोंसोर बायदि लिडारानो होदों जेराव दिनै सुबुंफ्रा सानसै फैसानिफ्राय सान्थिया देरसिन जानो हाया जेराव फैसा दं बेयावनो सान्थि दं बिदि साननायखौ रायजोफोरनो सोर होदों नोंसोर बायदि लिडारफ्रानो होदों खोनासं हारिनि थामोनथा आरो खौसेथिखौ सानोब्ला फैसाखौ दा सानग्रो हारिखौ बोरै गोजोन खौसेथि लाबोनो हागोन बेखौसो सानग्रो अब्लानो फैसाया नोंनि खिबु खिबु बिरबोगोन नंखाय मैया दाख्लैसो राजनिथियाव आगान होनाय मानसियानो आंनि सायाव इसेबां गोरा गोरा नायनि नै बिजों लोमसाव गारियावबो दोनदों बैयाव दोनदों आब' थौ दे मेडाम नों जेरैखि जाया मानो फैसाखौल' मेनेज खालामथारदो देरहानायाथ' देरहाखागोन जेबो सिन्था जानाङा जागोन दे मेडाम आं नाजाथारगोन इसोरनि अननायाव जेरैखि जाया देरहाथारथोंसैल' दे मेडाम जेबो सिन्था खालामनाङा आं दंना बोदोर आंनि फारसेनिफ्राय 100% नोंजों सापर्ट जागोन मेडाम थाथ'दो आं थांसै आब' खामानिया बोरै सोलिदों दासान्दिलाय खामानियाथ' मोजां सोलिदों थुनलाय नाथाय फैसानिसो गोनांथि जाबावदोंमोन बेखौनो बोरै मोनगोन गोसोआव सानबाय थादों आङो हायाबोथ' गासिबो फानजोबखाबाय दा न'खौनो बन्द' होबावसै नामा नाथाय आब' देरहानायाथ' देरहाखागोन बायदि मोनदों आङो बयबो आंखौनो देरहागोन होनखादों दे आब' नोंनि साननाय बादिनो खालामदो जिखुनु जाया नोंनि सिमांखौल' नों जाफुंनो नाजादो औ देरहाबाथ' मोजाङानो आंबो देरहागोन मिजिंखौ लानानैसो राजखान्थियाव ओंखारखादों औ मोजाङै देरहानानैल' समाजनि थाखाय मोजां मावलांनो हाथोंसै आं औ जागोन दे हे इसोर आंनि बर' हारिखौ सिबिनायनि सिमांखौ नों मोगथां महर होदो
हेल' मेडाम रिजाल्टआ मोजां जाबायना? सरि मेडाम रिजाल्टआ एसेबां गाज्रि जाबाय। मा? आब' ओइ आब' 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 ओइ आब' सिखार सिखार आब' सिखार थु आब' सिङाव थु फै जिराय आब' आब' नोंहा मा जादों? फेलें गासिबो फेलें आंनि बर' हारिखौ सिबिनायनि सिमाङा दिनै सिमाङावनो जोबलांबाय आं बेखौ मोगथां महराव होनो हायासै आब' जाबाय दागाबसै जेननाय देरहानाया राजखान्थियाव थाखायो दा बेखौ लानानै गोसोआव दुखु लाना आरो मा लाबाव सानसे इसोराबो जोंखौ नाहरफिनगोन नों दुखु दाजा आब' सानसे इसोरा जोंखौ नुगोन जाबाय आब' सानदोंमोन आं आंनि हारिखौ गोजौ फारसे दावगाहोनो बुहुमाव सिनायथि होनो गेरेमसा हारि दानो नाथाय दिनै गासिबो फैमाल दागाबसै आब' दागाबसै जिखुनु जाया नोङो दिनै राजखान्थियाव जेनदोंब्लाबो हारिनि थाखाय खामानि मावनायखौ मालाबाबो दादोनथ' नों थांनानै थासान्दियाव सिगांनि बायदिनो हारिनि मावनांगौखौ मावलांबाय थादो मानसिनि गुबै जेननायनि इसाराया गोसोखौसो गोरा खालामहोयो आब' गोख्रों खालामहोयो नों दा जेनदोंब्ला गोसोखौ लोरबां दा खालाम आरो फिन खनसे जुजिफिन अब्लानो नों नोंनि थांखिखौ जाफुंहोनो हागोन आंजों जुजिग्रा बियो नै बे रानिजों दालाय मा मोनखो बियो फिथाइखौ गोदैखौ मोनबाय बियो थेंक इउ बोदोर थेंक इउ थेंक इउजोंल' जानाय नङा आंहा मोननांगौआ माबा रग' रग' सानना हरखादो आंहा ड्रेस बायनांगौ फुजाया सफैथारबाय हाब नोंहाबो बे खामानि मावनायखौनो फैसा बिलायबाय न'खरनि बायदि जानानैनो थोद हाबा जादों जाहैबाय आं नोंजों न'खरनि बायदि होनलायनो मोनलायगोन ना मोनलाया मा होनदों नङा जेबो माने आंहा फुजा सफैगौ नालाय ड्रेस बायनो ओंखायनो फैसा बिदों दे जेबो जिंगासि नाङा फैसानि बेलायाव आं नोंसोरखौ हानायमानि हेफाजाब होगोन दे बाजै आंहा नोंनि सायावनो आसाखा खस्थ'बो मोनबाय आं बिरादनो बेथ' खामानि गैखाया जेबो उदाया बे बुहुमाव रांनि सारा
गुबुन जेबो गोहोआनो गैया। बुहुमाव रांनि गोहोआनो देरसिन आरो साबसिन जाबाय।